गाइसमोन जोंना गय बिफां बायबाय बारहुंखाजों सोरनाबा सोरनाबा न'थ' बुखारलाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै थाइजौ दालायाबो बायबाय बैयाव सेस जाजोबखाबाय गया ख्राम नै बिसिना माबायानो लेट्रिनाव बायदेरबाय सेस न'आव बायनाय मोनबा नायलाय लागाव गैला बायजोब्बाय नै दखानानो गैला उरायजोब्बाय लोगोफोर दखाना उरायबाय नै दखाना खेवनाबो दङ अबस्था गाज्रि नामा जागा बाथामान बुरिजोब्बायमोनरा गैला बायलाजोब्बाय नै दावदै थावदै सिलाजोब्बायसो नामा नै बिसिनाबो बेरा थेरा बायजोब्बाय गुजोब्बाय न'आव बायसिनबावबाय गया नै बिसिनि आदैमोनावबो बायजोबबाय न'आव गैला नैबेयाव आदैमोननि बे बिराद गाज्रि खालामबायलै ना फंबाय मा खालामनो अबस्था गाज्रि नैबेलाय बाजैमोनावबो गैला नै न'आव बायसिनबाय बे जोंनि जाथाया जादों चिरां डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस कुंग्रिं सारागुरि गामिया फिथाइ दंबावोसो खानानै लाबाय आं बेखौ जाफैबाय नैबे आयंमोननिया गैला नै बुखारजोब्बाय न'आ मोनायाव बबाव उन्दुआ आयं बाहाय नारथारदों ओंखाम संग्रा थेन्थ'लायनाय ओरैबादोंना थानांदों खस्थ' होनबा आयं उन्दुनो मोनाखैबा एसे देखायनि न'खौ मारै मारै जादों गैला बुखारजोब्बाय नै आयंमोना सेस सिया सिजोब्बाय नै सिङाव गैला खम खस्थ' ओमफ्राय बेखौ दै सान्दुं गैया मारै फोरानबावनांगौना आयं गैला सिजोब्बाय नै गाइसमोन गाम्बारिया गुलुंबाय लामायावनो बायथेबाय गैला आजां गाजां देन्जार बार फैखादों नालाय लामाखौ मिथिबाय खारबाय नै न'आव बायसिनबाय बेयाव गयआ न'आवनो बायसिनबाय नै बेबो लोगोफोर नै गया बायबावबाय बेबो नैबे आबैमोना थिङानो बिरखारजोब्बाय लांदांखा गैला फैदो एसे भिडिअआव देखायनि न' सुदायनो उरायजोबखाबाय बिसोरना आबैमोना लोगोफोर थिङानो ओरै उरायजोब्बाय बाथामानो फिउ फैफाबाय गोदोहायलाय लिरनाय दंमोन नै बे न'आ 1976 बानायनायमोन जाहैदों 47 इयार्स जाबायमोन होमबाबो जेबो खालामनो हायाखैमोननो दिनै गैला नै बागानानो गैला लोगोफोर गया आयै जि मोजाङानो गाम्बारि थाम्बारि थाख्लायनाय बेफोरबायदि बायजोब्बाय औ कारेन्टआव बायसिनजोब्बाय ओरैजाय ओमफ्राय नैबाव जा गिदिरानो बायबावदों गाम्बारियानो थबस्र' जखाबाय नालाय सेस हाब सिङावथ' गया मेरला बायबाय खोमा
नै लोगोफोर बे कारेन्ट थारखौ बायसिनजोब्बाय नालाय गया लागाय नै गैला लोगोफोर बायजोब्बाय नै फाग्ला फाग्ला बारफैखादोंलै सयथिबो गाम्बारि थाम्बारि बायजोब्बाय नै बायला जिला जाजोब्बाय